हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव नोंसोरखौ बयखौबो बरायबाय दिनैथ' जोंहा मागोनि थाखाय आं मा बानायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मागोनि फिथा देदोंमोन माला जाबावगोन रायलायनो मा होननांगौ जेनेबा फिथा देनायनि मागोनि फिथा देदोंमोन सेरनैल' जोसा माइब्रा नै जोंहा फिथा देदो बिखुनजोआ नै माला देखांबावो अखा दोमैलुलु थान्दा ना गरम जासिगोन दा देबानो देलाबाय थासै नै गोथार देनाया देलाबायसै ओइ दाहायनि फिथाया साव सावगोन दे गाइखेर नै साहाजों जा गोथाव बिखुनजोआ लोंसै दा जा हारसिं देगासिनो आंबो देफागोन दा गाइखेर साहाजों गोथाव बिनो मेरला थोगोन जा नै ओइलाय खामहांबाय दासो खामहांबाय Some keep it diary, seems like a fantasy, but it may require some love and desire, something to cover me. There's never a guarantee that loving is so easy. Some may define it as sugar and problems, but it's hard just as starting. Ooh, no, no, no. No, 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 no. No, no, no.